फैजों बे समावहाय दसे सम इसोरनि बोसोनफोरखौ मिथिलायबावदिनि। प्रभु जिसुआ सोरगोआव थांनायनि सिगां एबा जिसुआ सोरगोआव गाखोनायनि समावहाय गावनि चेलाफोरखौ मा शिक्षा होलांदों, मा बुंलाङा आरो बुंनायनि उनावसो जिसुआ सोरगोआव थांदों। जों बेखौ नायला मोननो हायो मार्कुस 16 अध्याय बेनि 40 80 सिमावहाय जों फरायला मोननो हायो। मार्कुसनि 16 अध्याय 14 18 बेवहाय जिसुआ सोरगोआव थांनायनि सिगां गावनि चेलाफोरखौ लानानै जिसुआ मा राव होनदोंमोन फै जों फरायनि। जायहा फोथायनानै बाप्तिस्मा लागोन बियो बासायजागोन आरो जायहा फोथायनाय नङा बियो दाय गोनां खालामजागोन। जिसुखौ जायहा फोथायनाय नङा बियो दाय खालामजागोन आरो जायहा जिसुखौ फोथायगोन बे फोथायग्राया जिसुजों थांफानो मोनगोन जेब्ला जिसुआ फैफिनगोन बे समाव। आरो बिनि उनाव मा होनबावदों, जायहा फोथायगोन बिनो बे सोमोगोनां खामानिफोरखौ मावनो बोलो होनाय जागोन। मा बोलो होनाय जागोन? जायहा जिसुखौ फोथायो, फोथायग्राफोरनो थाखाय जिसुआ गावनि जे बोलोफोरखौ होदों जों बेवहाय मोननो हादों। मा होनदों जों नायदिनि। आंनि मुंजों बिसोरो भुतफोरखौ होनगोन, जिसुनि नाम लानानै। बेबायदिनो जायहा जिसुखौ फोथायो बिसोरो भुतफोरखौ होखारनो हागोन। आरोबाव मा होनबावदों, गोदान गोदान रावफोर रायगोन। गोदान गोदान रावफोरखौ रायनो गोहो थागोन। आरो बेजों लोगोसे 18 मा होनबावदों, बिस गोनां जिबौफोरखौ दैखांब्लाबो आरो बिसफोर दौजाब्लाबो बिसोरहा मुंबो जानाय नङा। बिसोरो जब्राफोरखौ दांब्लानो जब्राफ्रा गागोन। बिस गोनां जिबौफ्रा सौलाबोन एबा बिस सोरबा होयोब्लाबो बि जेबो जानाय नङा होनदों। जोङो इसोरनि बोसोनफोरखौबो मोननो हादों। आरो बेजों लोगोसे मा होनदों, जायहा जिसुनो फोथायग्रा बियो जेब्ला सोरबा बेमारनि थाखाय एबा सोरबा जब्रानि थाखाय जेब्ला इसोरनो आरज गाबगोन एबा ख्रिस्टनो आरज गाबगोन, बे जब्राफ्रा हामगोन आरो दांनाय लोगो लोगो बे जब्राया हामनायखौ मोननो हागोन होननानै बुंदों। जों खनसे फरायबावनि, बिस गोनां जिउफोरखौ दैखांब्लाबो आरो बिसफोर दौजाब्लाबो बिसोरहा मुंबो जानाय नङा। बिसोरो जब्राफोरखौ दांब्लानो जब्राफ्रा गागोन। बेबायदि सोरबा जिथु ख्रिस्ट फोथायग्राखौहाय गाज्रि गोसो लानानै बिसफोर होयोब्लाबो बे मानसिनिहा जेबो जानाय नङा होनदों। मानोना जों ख्रिस्टियान जानायजों लोगोसे ख्रिस्टियाननि मानसि जानायखाय जोङो जानायनि सिगां लोंनायनि सिगां जों इसोरनियाव गथायनानै ख्रिस्टनियाव गथायनानै बेखौ धन्यबाद होनायजों लोगोसे जों जायो। जायनि जाहोनाव बे जिनिसा बे जाग्राफ्रा बे मुवाफ्रा गोथार जायो आरो गोथार जानायखाय बे गाज्रिया बे जायगानिफ्राय गोजान जायो। मानोना इसोर हायै जेबो गैया। इसोरा गासैखौ हाजोराखै। इसोरानो जोंखौ दादों, इसोरानो बे बुहुमखौ दादों, बिनि आखायावनो गोजा। बेखायनो जों इसोरनियाव फोथायनानै ख्रिस्टनियाव फोथायनानै बेबायदिनो जों सासे फोथायसोग्रा ख्रिस्टियान चरित्र लानानै बे बुहुमाव देरहालांनो हानांगौ। अब्लानो जोङो इसोरनिफ्राय बोरफोरखौ मोननानै जोङो बेबायदि जब्राफोरखौबो फाहामनो हायो।
जेराव होनदों जिसुआनो जे नोंसोरो नोंसोरनो होनाय जागोन, नोंसोरो दुवारा सौ नोंसोरनि थाखाय खेवना होनाय जागोन। बेखायनो जोङो सोरबाफोर जब्राफोर जादोंब्ला, सोरबाफोर अमासियाव दङब्ला जोङो ख्रिस्ट'नो गथायनांगौ, अब्लानो बियो जोंनो राहा लामाखौ होयो। जों ख्रिस्टियान जानायखाय जोङो जिसुनो फोथायनानै जों बियोब्ला गासै रग गासै बिपदफोरनिफ्रायबो जोङो रैखाखौ मोननो हाफ्लायो। बेखायनो जों ख्रिस्ट'नियाव फोथायनांगौ आरो जोंनि फोथायनायखौ जों गोगोम खालामनानै जोङो बे बुहुमाव देरहालांनांगौ। एसेनोसै जिसुनो साफ्रोमनिसिम आमेन। जायफ्रा मोजां मोनबाय बिथांमोना लाइक आरो साबस्क्राइब खालामहरना हरदो। एसेनोसै आमेन।